खुलुमबाय। जों all BTR high school TET qualified एस'सियेसननिफ्राय BTR सरकारखौ जों खावलायनो नागिरदों दि जिहेथु थांनाय 6 फेब्रुवारियाव बिटिआर ओनसोलनि हाइ स्कुलाव फोरोंगिरि थिसननो थाखाय 1400 पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन आरो बे एडभार्टाइज होनायनि उनाव एप्लाइ खालामदोंमोन। एप्लाइ खालामनायनि उनाव भेरिफिकेसनाबो जानानै थांबाय। भेरिफिकेसन जानाय थांनायनि उनावबो नाथाय दिनैसिमबो जोङो प्रभिजनेल मेरिट लिस्टखौनो जोङो मोननो हादिया। मानोना प्रभिजनेल मेरिट लिस्टखौ फोसावनो हासेयावबो एडुकेसन डिपार्टमेन्टआ फोसावनो हादिया। ओंखायनो जों खावलायनो नागिरदों जे नैबे गरम बन्दनि गेजेरावनो जाहाथे बे 1400 पस्टनि जि रिक्रुटमेन्ट प्रसेस बेखौ फोजोबो। मानोना जोङो गोबां गोनो गोथोआव गोग्लैना दङ। जिहेथु आसाम पार्टआव थांनाय फेब्रुवारि दानावनो एलपिनिफ्राय हाइ स्कुलसिम गासै 29,000 टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय। आरो थिग बेबायदिनो जोंनि सिक्स सिडिउल एरिया डिमा हासाव बायदियावबो टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय। नाथाय जोंनि बिटिआरआव दासिमबो टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होनो हायाखै। मा जाहोनाव दासिमबो होनो हायाखै बेखौ जोङो मिथिनो लुबैदों। ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों जों बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनो नागिरदों दि बे साननै सानथामनि गेजेरावनो जाहाथे बिथाङा जोंनि बे एपइन्टमेन्ट प्रसेसखौ माला फोजोबगोन बा जोंनो एपइन्टमेन्ट माला होगोन बेखौ जाहाथे फोसावो। बेखिनियानो, गोजोन्थों।